Belanya hambai ini sini YTF Central Committee sini district by block committee প্রথম লাই গাইছা after 2023 যে assembly election ni পরেও ini second time जों समायखौ जों gathering खालायजाका tai जों दिनै o meeting o जों बुसकानि सिन movement o दिनै जों मा कप जों अर सालायगा बिशेष खालायनाय जों ताबु sini YTF जों खबरनाय नेबिनि sini joto block dot district ni tabu जों strong dongko joto ni area ni जों report o kahamko जों collect खालामनो कुलुगो जों अबनो सिनि confident जे सिनि joto eleka मोनो सिनि youth ताबो जों strong दंखो ते अबनो बागै जों बुसकानि सालो सिनि roman script ताइ सिनि ताम थानाय बनो roman script कक बरक न अबनो जों खाजिनि ताइ सिनि जे गेट तिप्रनि आ demand अबनो दिने जों बुसकानि सालो जों YTF जों आगरतलाबो जों कायसा कटरमा कायसा बेलाय किरिमाइसा माहि कायसा जों movement अथवा जों कायसा आजागा जों protest rally जों खायनाय आबो जों दे जों दिने tentative जों कायसा जों उइतंखा जों आगामी दिनाबो नांगो जों साख्लायनाय आबनो कारै जों आबो जों every block o जों ताइबो सिनि youth दं न जदिबो जों strong दं होनपानो जों ताइबो strong खायनायनि बागै जों प्रत्येकटा सिनि 44 टा 44 सिन ब्लक दङ आ ब्लकआवनो जों सेन्ट्रेल टीम अथवा सिनि EM रक दङ जों आबरं हाइके जों दिनै डेट शिड्यूल खालायगा जों आगामी दिनाव जों डेट ससियेल मिडियानि माध्यमै जों दोननाय जों प्रत्येकटा ब्लकआव थाङै सेमिनार अथवा कन्वेन्शन क्लाइमेट बिथिंखै सिनि जे मुभमेन्ट न सिनि ग्रेट पिपलनि मुभमेन्ट आबो जों तेबो क्राक खालायनाय जों बुसकान सालो जों जबा खालायनायनि बागै जों दिनाव माइरक जों दिसना हाजाक बुफुदाखौ खालायनानै संनाय जाखाबो जों 20 तारिखनि सिगां अ तालनि न जुन 20 तारिखनि सिगां न अ जे मुभमेन्ट जों खालायजाकनाय आबो जों तो जों जत कन्फार्म मोटामुटी फाइनल अंका एकमात्र जों बुबाग्रानि कनसर्न जों किसा नाम नुकुलगोन जों आबो आगामी दिनाव जों डेट साख्लाय अब खै YTF सिमदा नातिप्रा मतस हो अब टोटली जों YTF अर्गानाइज खालायनाय जदि ना जागाबो जों जेहेतु जों जत से थांचा गाबोन बगा जागाबो तो तिप्रा मथानि जारा सिनियर तने बरबो फाइमानो फाइना हांकै ताइसिनि TWF जत विंसिनो आ जागा जों इनभाइट खालायनाय तामखौ जों अर्गानाइज खालायनाय YTF आबो माहिंनाय आगामी दिनावबो जों साख्लाय दिनै के साब साब मान लगे और कौ साब लगे दिनै ओ मीटिंग तो सिनि कुइलांके सिनि ऑनरेबल प्रेसिडेंट ताइ दाबु TTAD सिनि EM सिनि सार रुनेल देबबर्मा ताइ सिनि EM ते खरनि दङ सिनि इंचार्ज सिनि बंबं सुहेल देबबर्मा ताइ सिनि बंबं राजेश देबबर्मा राजेश त्रिपुरा त्याबायके सिनि मोटामुटी जों ओ जागाव प्राय 100 থেকে 200 জন आहाय सिनि youth दङ जों सिनि गेटिं खायया सिनि सेंट्रल कमिटिनि वर्किंग प्रेसिडेंट दङ अनि कलिग सिनि कस्मिक देबबर्मा बंबं पीटर देबबर्मा सिनि जनरल सेक्रेटारि वाइस प्रेसिडेंट सेक्रेटारि ब्लक प्रेसिडेंट ताइ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट तो तिनि ओ जागाव पार्टिसिपेट खालायो अमके सारात्रिफोर खबुनि ना दिनै मीटिंग आबो सारात्रिफ्रा जत youth दङ तिनि जों ओ जागाव जे मेन जेटा पोस्ट होल्डर न जों याको जों ओ जागाव मीटिं खालायो मा साना खालायो जे दाबु हयतो पैसा कुछ थाबन थांकाना बा आबाइखौ जोंनि नजराव तो जों डाइरेक्ट सिधै जों नुयाखो खायफा आं सानामु जों जे दाबु जे जागाव जे मीटिं रङै दङ आबो बुसकानि सालो जों YTF रो जों आबनो नायनाय आबनो जों बाहायके तामनि बागै इंके विशेष खालायनाय जोंनि तिप्रासा ताबु जत न आबो जों साइमानका जे ताकलाय रिजल्ट एमन जागाव ताबु रमदि जों पासापासि ताबु खुमलुं तागारजला बासराम बारि कनसादि आ जागाव जेबेबेखे जे जागाव 47,000 भोटार आ जागाव 30,000 नि गोबां भोट माने तामो एकै माने एकटन जों क्लियर जे सिनि तिप्रासार तिप्रालेन बा गेट तिप्रालेन आबो जतन समर्थन थायो तामका आबनो केबेन जदि गुबुन बर रांपुसानो फुनुगै जदि नाम हायरकिसे मिसा क्लाइमार जों जदि सिन मकल क्लाइखेंके जों YTF आबनो जों आगामी दिनाव जों जवाब राय कारण सिनि बर ताबु जतन थानचांगमन जराव ताबु सिनि थानचा दंखो ते बुसकानो सालो जों सिनि गोबाग्रान बिसिंति केनो अ थानचानि बिसिंति सिनि तिप्रासारनि जे थिनानि बागै जे नांगमानि सिनि ग्रेटर तिप्रालेन अथवा जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन आबो जों आदाय खालायनाय आबो जों दिनैनि अ सिनि मीटिंनि बिसिंतिखौ जों जत हास्टेल कोरोना जों मेसेज हरनांगौ ताम सानायाबो जानि एकटा पार्टीनि व्यापार हयतो बर ताबाबनो माने आं ताबु जत कुबिसिं जत नुकमनि आबो तो जों सायमनो जे ताबु बर जे सावो जे तिप्रामथानि फायो बा गुबुन पार्टीनि फायो एक्चुअली आबो गुबुन पार्टीनि जों स्राय जत नुक तमन ताबु जारते इंके अब I-15 BJP थांनि दं ओंखाय जोंहा जागा सानामु जों गबसे
IPFT BJP kothau je habang khai tong ko jaga tam IPFT boro BJP thana nangba hai di bang abo mane borno sudu mane borno phunugui nai diko tiprasa mangkhang phunugui nai abo IPFT no tipramo to snamui nai borno message nai bul barta roi nai borno bukha durbol khai nai tong je diko tipramo thai boro BJP join khlaikbe kintu a jaga sing sampurno jini data ni onusare sing sai tong je dosram bari pan sadi ba kubun jaga ro jetangui demone hoito abo kasi gusungi mano কিন্তু যত যে বড় সামনে আপনি 100 না 100 जों आबोनो टोटल आबो माने फल्स नै जों आबोनो आंगे साख्लायनाय मुचंगो ताई आबो आगामी दिनो नरते बुनुकनाय सिनि जदिनो ति प्रमोद हाउ जदिनो तरक बायनाय जदिनो कुमन जागा थांगे अल्टिमेटली सिनि आबो तो नरमुइ थाना हे दिबा ओके आबो तो जों जरासे कक्सासिने गाबोनो बागै जेता दसराम बायनि जे सामने आबोनो जों टोटली आबोनो माने जोंनो तातालनि जों आबोनो सानानि मुचंगो हामबाय नोंनो लामसबो नायदि जों कक साबलाय माखाय मनो जे सिनि जे सिक्लारनो तेबो बुसुक जथै क्राक खायमान जों दिनेर पन्थिन चाइथमन दङ जों नुखा जे किछु जागा बा किछु एरियाव जेरकम बलंग मोसा करिखे जेरम मुखरा राग्रा सामा हाय किछु पार्टिनि बरनो नुखा जे आमदेहाय माने मुखरा राग्रा साइ थांमानि जों आव बंग नों बिसिंनि सानामु जोंगो बलंनि मोसा ताकबो कथां दंख ओ मोसारक जे समय आदाव खुइजागो अंखर गागाय आमदेहाय मोखारागबो कसारा क्लाय बोथार जागमान हायसि गांगाबन सानामु संगो बिसि तंथंगा साया बिसि सिरखमबो साया जानि सामुं जा खालायदि केबना का केबें लायदि केबना वानिं तार लायदि आंगाबन सानामु संगो बलंनि कोन दिनो मोखरा राजांगै मैया बलंनि राजांगै सिंह नायसि आबनो अ सिंहरक ताबो निलाखाय खानाय कासम तंखो आमदेहाय जदि नेक्स्ट टाइम जदि खाकाय तामैना आमदेहाय मोखारानो जों गसफ्रामनानै बाय दं नायसि आं जों सानामु संगो आं ताम साना लायखेना जे बुजिनाय बर कामगान बुजिबानो आसुक न